बे थालिर बिदाङा मानो बेथिं गावस्रानाय ओंखारखो? बे लामाखैसो ओंखारनांगौमोन। बेखौ नाय, बिजौखैसो ओंखारगौमोन। जेनेबा बिसोरनि लामायाथ' बिजौखैजासो ओंखारनांगौमोन। बिदाङा मानो बिजौखै ओंखारालासिनो, लामाखै ओंखारालासिनो बियो बेखै उदैखै गावस्राना ओंखारखो? मा कार'ना मायो, मा बेमार? नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर। आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक शेयार खालाम, बेल आइकनखौबो दामनानै हो, जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननियाव थाबै सहैग्रोयो। बे थालिरा मानि थाखाय बिदि गावस्रानानै ओंखारगोन? हाय गाइस, दिनै जों नै बेयाव फैदोंमोन खामानि मावनो। बिराद गोदोर चेलेन्ज नुजा दोङो। जोंनि स्टेन्ड सुंनो गोनाङाव माने बिगोमाया हा गारना दोनजोबदो। अखा हानायनि थाखाय जों फैयाखैमोन, दिनै फैबाय, हा गारना दोनजोबदो। जोंनि मिस्ट्रिफोरा नै बेलसासो मारिलायनांगौ जाबाय। नोंथांमोना नुगोन, ओइ नै बेयाव माखासे गारना दोनदो। स्टेन्ड सुंनो डिस्टार्ब, गोथौआव हायाखैमोन। जोंना मिस्ट्रिफोरानो बेलसासो मारिनांबाय दिनै मिस्ट्रिनि खामानिखौ गारनानै। सिगांनो सोखानांगौमोन हाखौ, सोआसै। आरो बाला हासोनो होदोंमोन, बालाबो मोनासै। माबा बेखरथिलिनि हासो लाना गोथौ दोङोमोन, नै गोथौ दंमोन। इ गोथौआव हा होखानांगौमोन, सिगांनो होनाय जायासै। स्टेन्ड सुंनो डिस्टार्ब जायो। दा होनानै बिराद उसुबिदा जाबाय। जोंनिया खामानियानो बेलसासो मारिलायनांगौ जाबाय मिस्ट्रिफोरानो। मा जाबावगोनलै दालाय? नै जा जों खामानि मावनाय खाथियावनो मोनसे फिसा नुथाय आं नोंथांमोननो देखायनि। नै लामायाव अखा हानानै दै जाजोबना दं इयावबो। नै इयाव नोंथांमोना नाय, इयाव मा दोङो इयाव नुदोंना? नै थालिर फिथाइ, थालिर बिदां, थालिर बिदाङा माखै ओंखारदो? इयो गुरैखौ नायै नै इ जाबाय गुरि ना? इयो थुना दोननाय नङा, गायना दोननाय नङा, गुरि। ओमफ्राय इ जाबाय बिदां। ओमफ्राय बिजौआव महा थाखो? बिजौखौ नाय, बिजौआ जाबाय ओइ गोजौथारावसो दोङो। बिजौआवसो ओंखारनांगौमोन थालिर बिदाङा। नै बिजौ नाय, नाय, गैया, बिजौ गैया। इयो दोङो बिदाङा नै गेजेरावसो। माबोरै जाथावखो इदि? इखौ नाय। आरो गुरिया नै गायना दोननाय नङा, इयो एडिट बानायनाय नङा, इयो अरिजिनेल भिडिअ। थालिर बिदां, थालिर बिदाङा बिफां गेजेरनिफ्राय ओंखारदो, बिजौआव ओंखारालासिनो। बिजौआवसो ओंखारोमोन, दा बिफां गेजेरावसो ओंखारदो। इखौ दा मा सानो? नोंथांनि गोसोआव मा नुजाफैदो? जेनेबा मा बेरखांदो? बेखौ दा मा सानो? नै नाय, नै इखिजाय गेजेरखैनो गावस्राना ओंखारथारदो। मानि थाखाय बेफोरबायदि ओंखारदों गेजेरखैजा? मा बेराम, मा घटना, मा जाथाय? नै बिदांखौ नाय, नै मोनसिगोन नै फिथाइया, बारा दिन नांला मोननोबो। दा नोंथांनि गोसोआव मा बेरखांफैदो? मायबा बेराम ना, मायबा मोदाय ना, मायबा भगबाननि ना, मा जाखांफैदो? कमेन्ट खालामबानो जाबाय। गोसोआव जे मा जाखांफैदो बेखौ कमेन्ट खालाम। जोंनि खामानि मावनाय खाथियावनो थानायखाय जोङो भिडिअ बानायनानै लाबाबाय। बेखौबो बेबो मोनसे हिस्ट्रि जाना थालांथोंसै। जेनेबा बिजौआव ओंखारालासिनो गेजेराव ओंखारनायनि नुथाया। दा नोंथांमोना कमेन्टखौ खालामथार, बावगारनाङा।